गोसोनि हास्थायनायखौ, गोसोनि लुबैनायखौ मोनफुङोब्ला गोसोआ गोजोन जायो। आरो बे गोजोना मानि थाखाय नैबे समाव जों फैदों जे जोंनि भेरगाव थानाय सस्ति हमिअपेथिकनि डाक्टर भुवनेश्वर बर्मा सालायनाय बे बेजों गोबांनि मोखाङाव गोजोननि थासारि एबा गोजोननाय बे थासारिखौ लाबोनो हादों। फै जों नैबे समाव बिथांजों थांनि थोंजोङै। नैबे समाव जोङो केमेरामेन बिथांखौ दिन्थिनो खावलायदों, जों थोंजोङै सिङावथिं हाबलांगोन। बे जाबाय सस्ति हमिअ फार्मासि, भेरगावनो दङ। आरो बेनि बिगोमा बिथां डक्टर भुवनेश्वर बर्मन। दा बिथाङा गोबां मानसिनो दिनै जिउआव खुसिनि बोहैदारखौ लाबोनो हादों। बेखायनो गिबियावनो खुलुमबाय। खुलुमबाय। आं नुबाय जिहेथु जोंहा माने गोबाङानो दुखु थासारियाव दंमोन, नाथाय नोंथाङा गोबांनि मोखाङाव दिनै मिनिनायनि बा रंजानायनि गोजोननि थासारिखौ लाबोनो हादों। बे समाव माबायदियै लाबोनो हादों? बेबायदि जिथुनाखि आं बे रिजाल्टखौ लाबोनो हादों गामिनि सायाव बा सोरबा गथ' मोनि दुखुआव थानाय संसाराव जे मोनसे हाबा जानाय उनाव बे न'खराव जुदि गथ' गैयाब्ला बिनि सायाव आरो दुखु गैया। बेखौ आं आगोलनिफ्राय सानबाय थादोंमोन। बहुद मानसियानो माने हाबा जानाय उनाव 4 बोसोर, 5 बोसोर, 6 बोसोर उनावबो गथ' खुदियाबा मोना, बिनि सायाव बहुद दुखुआव गोलैना दं मानसिफ्रा। बेखौ आं फार्स्टनिफ्रायनो जिथुनाखि हमिअपेथि ट्रिटमेन्ट खालामो, आङो बेखौनो सानदोंमोन जे एल'पेथि डक्टरफ्रा जिथु रिजाल्ट माने थाबैनो लाबोनो हाया, बे रिजाल्टखौ जाहाथे आं लाबोनो हायो। बेखिनि सायाव आङो अनेक रिसार्च खालामबाय। रिसार्च खालामै बहुद लेखा फरायबाय। लेखा फरायनायनि गेजेरजों आङो बे बुस्थु माने गथ' मोनि जिथु गाइन'लजिस्ट ट्रिटमेन्ट, बे ट्रिटमेन्ट मानो सोमोन्दै गथ' मोना, मानो सोमोन्दै कनसेप्ट जाया, माने मा जायोब्ला माने थाबैनो माने कनसेप्ट जाया, बेखौ साननानै आङो बिनि सायाव आं हर सान रिसार्च खालामदोंमोन। रिसार्च खालामनानै बिनि उनाव आं गासैबो नलेज लानानै बिनि उनाव लासै लासै आङो 2006निफ्रायनो आं बे रिसार्चखौ खालामनानै फ्राय माने रिजाल्टखौ लाबोनो हादों। आं फिउचारसिमबो बेखौनो आं नाम्बार वान होननानै सानना लादों। माने बे रिजाल्टखौ जाहाथे आं लाबोनानै न'खराव जे खुसि होनो हायो आरो फ्राय फेमिलिनो आं खुसि होनो हादों, बेनि थाखाय आङो। गोबाङानो हौवा जेब्ला माने बिसोरनि गेजेराव माने बे बुस्थुआ माने बिसोरनि थाखाय हांखुर जायो, अब्ला बै समाव जिथु गाइन'लजिस्ट दङ, आइभिएफ खालामो। दा बेनि थाखाय बिथांमोनाबो बेहायबो नाथाय कनसेप्टखौ मोननो नागिरा, मानो? आं बेखौनो सानो, फ्रायानो एल'पेथि डक्टरनाव थांनानै आल्ट्रासाउन्ड खालामनानै एचएसजि खालामनो होयो। लास्टआव खालामनानै जुदि टिउब ब्लक मोनोब्ला, सिस माने अभारि सिस मोनोब्ला बा इउटेरास फाइब्रइड मोनोबा, बिनि उनाव डक्टरा मा बुङो जे फार्स्ट टाइम आइभिएफ खालामनांगोन। ओमफ्राय हौवासाखौबो किसुमानखौ नायो, किसुमानखौ नाया। नायालासिनो मा खालामो जे हौवासानि पार्सेन्टआ खम दङ सोरबाबा, नायालासिनो आन्दाजावनो बुङो जे डनेट लानांगोन। डनेट लानानै फार्स्ट टाइमाव मा खालामो एल'पेथि डक्टरा, माने आइयुआइ खालामो। खिन्थु आइयुआइ खालामाव बिसोर माने रिजाल्ट मोना। बेयाव आं मिथिखायो जायो खालामनानै रिजाल्ट फैया। बिनि उनाव आइयुआइआव जुदि साक्सेस जायाब्ला बिनि उनाव मा बुङो जे नोंथांमोना आइभिएफ खालामनांगोन, नोंथांनि बथ साइड टिउब ब्लक दङ बा सिस दङ होननानै बे बेमारिखौ बिदि बुंनो साननानै ओमफ्राय बेमारिखौ बायध' खालामो किसुमानखौ। जों नुबाय आइभिएफ खालामनांगौबाथ' गोबां थाखा। आइभिएफ जुदि खालामनो थाङोब्ला मिनिमामथ' आं मिथिनायाव 2 लाख, माने स्टार्टिंआव 2 लाखनिफ्राय आप टु 8 लाख, 10 लाख लागै थाङो। बेहायनो 10 लाख थांबाबो खुनु बिसोरो रिक्स लाया बा गेरान्टि लाया। 100%। 100% गैया। आरो बेबायदिबो आं पेसेन्ट आं मोनदों, मोननानै दिनै आंनियाव आइभिएफ खालामना फैनाय, खननै खनथाम आइभिएफ खालामना फैनाय, आप टु शिबसागरनि दङ, राङाफारानि दङ। बिथांमोना आंनाव आइभिएफ खालामना फैदोंमोन। सासे दिल्लीनि पेसेन्ट दङ, बिथांमोनाबो आइभिएफ खालामनानै टु टाइम खालामनायाव साक्सेस जायाखै। टिउब ब्लक प्लास आइभिएफ खालामदों होननानै बुंनानै आंखौ बुंदोंमोन जे सार, हमिअपेथियाव डक्टर नोंथाङा जों फैनानै रिजाल्ट मोनगोन नामा होननानै। खिन्थु आं निस्सय नोंसोर रिजाल्ट मोनगोन, फैबानो जाबाय। खिन्थु बेबायदि पेसेन्टआबो आंनियाव साथाम साब्रैयानो माने आइभिएफ खालामना फैनानै रिजाल्ट मोनैब्लाबो, मोनाखैब्लाबो आंनियाव रिजाल्ट मोनलांदों। 3 मान्थ, 2 मान्थआवनो रिजाल्ट मोनलांदों, साथामसो मोनलांदों आइभिएफ खालामनायनि उनाव। बेयो माने जोबोद गोजोनथावना। बे दा बे जोबोद गोजोनथावना। दा बेखायनो रायजो राजानिसिम मा खावलायगोन, जायफ्रा माने बिथांमोना दिनैसिम गथ' गैयालासेनो बिदि दङ, नाथाय हास्थायबाय थादों नाथाय मोनाखै, बिथांमोननिसिम मा खावलायगोन? नाथाय आं बे निउसखौ होनो सानो जे जाय संसाराव गथ' मोनै मानसिफ्रा जे आइभिएफ खालामनानै सानदों, आंनि साननाय बादिब्ला आइभिएफ खालामनायानो मोजां। मानो होनब्ला बहुद थाखा फैसा नांगौ जायो। बयनोबो माने 8 लाख, 9 लाख थाखा दिहुननो हाया आरो साक्सेसबो जाया। ओंखायनो आंजों जगाजग खालामोब्ला बिनि थाखाय आङो खम थाखानि गेजेराव जों माने 2 माह 3 माह जुदि जायोबाथ' बारा थाखा थाङा हमिअपेथिकआव, बेनि रिजाल्टआ 100% फैगोन। आं बेखौ माने बुंनो हायो आरो खालामखांबायबो, बे रिजाल्टआ ओंखारखागोन। जोबोद माने बाख्नायथावना, जोबोद गोजोनथावना। बिथाङा जेरैबायदि ट्रिटमेन्ट होनानै दिनै संसाराव गोजोननि थासारिखौ लाबोदों, दा बेनि थाखाय फोरमान दङ बिथांनिफ्राय थोंजोङै। जिहेथु गोजाननिफ्राय फैदों बिथांमोना, गरेस्वरनिफ्राय फैदों, नैबे समाव आं मिथिनाय जागोन। खुलुमबाय। माबायदि, माब्लानिफ्राय बेहाय माने ट्रिटमेन्टखौ लादों? औ, ट्रिटमेन्टआ आङो बेहाय 2022आव लादोंमोन आरो। बेनिफ्राय? ओमफ्राय 2020नि जुलाइनि लास्ट मान्थआव लादोंमोन जोङो। बेनिफ्राय स्टार्ट जादों आगस्टनिफ्राय आरो बेनिफ्राय उनाव उइदिन वान मान्थनि गेजेरावनो आरो आगस्टआवनो जों जोबनायथिंजाय मोजां रिजाल्टखौ मोनदों आरो। दिनै दायो।